Hello, Fami. Thank you so much. Welcome to my live stream. दिनै लोगो मोनैखाय फैनाय जाबाय। रावबो गैयाना दिनै फामि। बेखायनो आं फैबायना आखि। Thank you so much. Most welcome. फामि thank you. ओमफ्राय thank you. गोजांदों आखि। बिराद गोजांदों। नेट बारा नाङालै थिग। नेटानो बारा नाङा। मा ओंख्रि? जोंना दालिसो सना। दालिसोमोन आखि। ओमफ्राय दावदै भाजा। ओमफ्राय ना फ्राय। ना फ्राय एवनायमोन। ओमफ्राय दावदै भाजा। ओमफ्राय नोंहालाय मा ओंख्रि जाखो? दाबो जाथ'वाखै। फामि एखे। फामि नों जाथ'वाखै नामा दाबो? दाथ' 9थायाव जायोलै फामि ना? गोथावथारहाय। उन्दुबाय नामा? औ उन्दुबायलै मामि। बिदिनोसै मेंनानै। आं दिनै फन जाथ'वाखै जोंहा दाबो आयै फामि दाबो जायाना। दाबो जाया होमब्ला? दे एखे ओमफ्राय संगासिनो ना मा ओंख्रि संदों? ओमफ्राय नै थान्दा मोनबाय नै दुगैनानै मोजां मोनबाय। एखे मा ओंख्रि संखो? गावहाथ' जा गोथाव गोथाव जाखायो। मालाय गोथाव गोथाव संखाथारो। ना फामि? सोरबा एल बि होबा हामगौ होनना दहायनो लामा नायदों। आंबो जा नागिरबाय दंमोन आरोना। ओमफ्राय नोंखौबो नायो आं चेक खालामबाय रावबो गैया। ओमफ्राय आं सासेनाव थादों संगिता बाजै होननायनाव थादों आरोना। माबानि काजलगाव। बेनावहाय थादों आं बरिंथारमोन रावबो गैयामोन आरोना। सानै ना साथाम दंमोन। ओमफ्राय मेला थांनो होनबाय थादोंमोन आरोना। ओमफ्राय आं बादा हरदों आरो दा थांसै मोनागौना होननानै गथ' गथाय लाना। ओमफ्राय कफि एवनाय ना बाथोनसो जोंहा दै गोथाव दे बा मालाय बुरियाना खि गोथावथार। आंबो जागौमोनलाय कफि फ्रायखौ बिराद गोथाव मोनो दै आं जानो बिराद गोथाव। ओमफ्राय नोंखौ होबा हामसिगौ सानखादोंमोन। आं नोंखौ बिराद नागिरदोंमोन दै ओमफ्राय गैया। ओमफ्राय गैयाना गैया ओमफ्राय रावबो गैयाबालाय आं होनोसै होननानै फैबाय आरोखि ना आङो। नागिरबाबो मोनैनि ओमफ्राय आंहा भिडिअबो लानो मोनाखै। फामि माथो खालामबावनो नङा होमबा? गोदै कफियानो गोदैबासो गोथाव मोनो आं। जिखुनु कफि फ्रायबानो जाबाय आंनो दै गोथांजों जेबो खोथा गैला आरोना। थिग जादों खोनाया। नंगौना आखि होनब्ला थेंकिउलै सना। भिडिअखौनो आं इदिट खालामनो हायासै गोबां। आं एलबाम लानो सानदोंमोन जायालै टाइमानो मिलाया। जों दुखिया मानसि मावनानै जाग्राफोरना जेबो टाइमखौनो दिहुननो हाया। मावनायावनो बिजि थायो खामानियानो सानफा थोलोनो। ओमफ्राय एसे थाब होनांगौमोन एलबिखौ। फामि आंहा माने सासेनाव दंहैयोमोन नालाय। बेनावसो हाबनानै थाहैदोंमोन आं बेबो जि गोबावजों दिनै खनसे होदों। ओमफ्राय दिनै लोगो मोनबाय दसे रायलायबाय। बेजोंबो दा उन्दुबाय दोनथ'बाय। दै दाना नै गोजां बोथोर जाबा बिदि मायलै
हाखिनो नागिरो सिजायलाबायनो नागिरो ना गोजां बोथोराव थाबनो एसे थाब फोनांगौमोन एलबिखौ होनदों आरोना औ आं नागिरबाय थादोंमोन ओमफ्राय रावबो नुयैनि ओमफ्राय आं फैबाय आरोना रावखौबो नुयैनि ओमफ्राय दा नोंखौबो नायबाय आं गैया रावखौबो नुवासै सासेखौ नुदोंमोन आं फि दैमारि बेनाव दान्दिसे हाबफैबाय आङो नोंनावबो फैयोना बे फि दैमारिया एखनब्ला बे बिलेज बाजारनाव फिदैमारि आबैनि ब्लग होनायनियाव कमेन्ट फरायग्राया बे फैयो आरो बे आबैनि ब्लगानो गिदिङो आरोना सानैजों ज' ए कमेन्टआ श' जायासै नामा थाबथादोंमोन र' नंगौबा थाबथायाखै एखमब्ला कमेन्ट श' जाया आरो कमेन्ट श' जायाब्ला नायनांगौ ओमफ्राय थाब कमेन्टखौ नुवाबा ओरैनो नारखोना नायनांगौ आरो ना बोख्लायनांगौ नारखोनांगौ टास खालामनाय होमबासो जायो दिनै मा जाखोथाय मादै भिलेजआ आंबो हाबफैहांबायमोन ओमफ्राय नोंनि नटिफिकेसन फैयोना कमेन्ट होआलासे फैफिनबाय आदसा बिदि जादों आरोना होनबा जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय लाइफ्स नोंथांखौहाय आंनि जौस्राङाव आर'नाइजों बरायनाय जाबाय जोबोद जोबोद गोजोननाय मोन्दों बेसेन गोसा समखौ लानानैब्लाबो गोसो मोदोम जिउ होनानै जौस्राङाव सफैनो हादों नुजाथिफैनो हादों रोजा रोजा साबायखर बावदों ओमफ्राय सोर सोर दङ कमेन्ट खालामदों आरोना दान्दिसे मोजां गाज्रि बिदि रायज्लायबाय थानोसै ना दा ओरैबायदि जायो आरोना आं मोनसे खोथाखौ बुंनोसै आरोखि ना जोंफोरबायदिया बिराद माने बरिं थानोसै आरोना बरिं थायोब्ला मानसिफ्रा बायदिसिना गोसो सानस्रि सानबाय थायो आरोना दा टाइम पास नोंथांमोनजों रायलायोब्ला जंखायोब्ला बैफोर समखौ जोङो जास्ट सुखु दुखुफोरखौ बारहोलांनो हायो आरोना बेफोरखौ बावगोमालांनो हायो आरोना बेफोरनिफ्राय आनज्रायहोनो हायो आरोना बेनो आरोखि थेवबो जों अराय गोजोनै बै समखौ बारहोनो हायो आरोना जायफोराहाय माबा दुखु माबा सुखु बैफोर खैफोदाहाय जोंनि सायाव नारसिनगौमोन आरोना जों लोगो मोनलायबाय अराय बैफोर सुखु दुखु समफोरखौ जोङो थारै गोजोन मोनाबिलिजों अराय बारहोहरनो हायो आरोना बरिं थायोब्ला स' बेनो आरोखि नङा होमबा लाइक दन थेंकिउलै पारमिसना थेंकिउ औ दुखुबाबो एलबियाव रायलायबा फात्ता मोना माला सम थाङो बेखायनो आंबो एलबियाव इन्टारेस्ट नागिरनो थब्ल इन्जय आरोना नोंगौ राइट आरोखि ना जों मानसिफोराहाय गोबां माने जोंल' नङा आरोना थायो आरोना माबा मोनसे बेस्थ' थायोब्ला जों गावनि माबा मोनसे सुखु दुखुनि फारसे माबा मोनसे समफोरखौहाय बावखोमालाङो आरोना जेन' जों बरिं थायोब्ला सोलायलाङो आरोना बैफोर समा माब्ला थाङो जों फात्ता मोनस्लाबा नङा होमबा ओमफ्राय जों बिदिनो इन्टारेस्ट बारहोयोबा जोङो बैफोरखौ बावगोमालांजोबो थारैनो सैथो आरोना बैफोरो जों ओमफ्राय बांद्राय इउटुबावबो एक्टिभ थाब्ला जाया बांद्राय मिडियायाव ओंखारबाल' जाया आरोना जोंनि गथ' गथाय जोंनि इयुन जोंनि जेनेरेसन बे फैगोन नेक्स्ट इयुना जोंना मा जालांगोन बैफोरखौ साननांगौनि बागै जों गोबां बाथ्रा दङ आरोना जों फेमिलिफोरा आरोखि नङा होमबा जों माखासेफोर माने आरोना गथ' गथाय गोनांफोराहाय बांद्राय एक्टिभ थाब्लाबो जानो हाया आरोना मानोना बयबो मेंनाय थायो गांनाय उखैनाय थायो गोसोनि सानस्रिया बयनाबो आलादा आलादा नङा होमबा ना ओमफ्राय आं वाइटियाव ओंखारनासो दुखुनि समखौ बारहोनो हागासिनो थेवब्ला आं इउटुबाव
ओंखारनानैसो दुखुनि समखौ बारहोनो हागासिनो थेवब्लाबो बिदिनो आरोना। मानोना जों गोबां जायगानि गोबां मानसिफोरखौ गोबां लोगोफोरखौ लोगो मोनलायो आरोना। बैफोरखौ लोगो मोनलायोबा बेसेबा गोसोआव गोजोननाय फैयो नङा होमबा? जों बबेनि आरो बबेयाव सोर मा मावदों, सोर मा खालामनानै माब्रै दिन थांदों नङा होमबा? जों बैफोर माखासे बाथ्राफोरखौ मिथियो आरोना। नैबे जों दा रायलायनाय गुबै समफोरा आरोना। ओमफ्राय सम मोनबानो बेखायनो एलबि गिदिङो, एलबि होयो, भिडिअ बानायो बिदिनो आरोना। जास्ट टाइमफोरखौ जोङो जाहाथे ओरैनो बेखार थांहोआ आरोना। बिदिनो माबा मोनसे बिजियाव थानांगौब्ला बैफोर समाहाय जोंनि थाखाय नस्थ'बो जाया। बिदि आरोखि ना। फैनांगौबो जों सिनायलायनांगौबो नङाबाथ' जोङो जोङो माखासे समखौ मोना जायो आरोना। ओरैबायदि आरोखि ना। जों माब्लाबा समाव माबा मोनसे खोथाखौ जों खोनाफेराखै। जों बैफोर माखासे बाथ्राफोरखौ जों सासेनिफ्राय खोनाबाय। दा मोजांबो गाज्रिबो जों बेवहाय बासिनानै लानांगौआ गोबां जोंनि थाखाय गोनांथि। नङा होमबा? जों मिथियै बाथ्राफोरखौबो मिथिगोन, नुफेरै बुस्थुखौबो नुगोन नङा होमबा? बेबायदि आरोना। ओंखायनो मिडियाखौबो जों गाज्रि होननो हाया। मिडियानो गावनो सालायनो रोङाबा गावनो मोजां, गाव गाज्रिबासो मिडियाबो गाज्रि जाहैयो आरोना। बिदि आरोखि। गाव मोजांब्लानो बाहायब्लानो मिडियाबो बिराद मोजां अनसायगोन। सम मोनब्लानो नंगौथ' पारमिसना नंगौ। एम आब' गुमैखौबो खौथ' मादै आरो माखासे लोगो बिब'खौ गावनि असे बायदि मोनो आं दा होनदों। नोंगौ आरो थारैनो बेफोर बायदि आंगो लोगो जायोब्ला, सिनायथि जायोब्ला जों बेसेबा गोजोननायनि बाथ्रा फैयो नङा होमबा? जों माब्लाबाबो नैबे सेरजों सोरबा सोरबा थांदोंब्ला जों बेखौ नुवाखै, नुदोंब्लाबो जों रायज्लायाखै, जों बेखौ सिनाया ओरैबायदि आरोना। बे गोदान मानसि जों बेखौ सिनाया, नोंबा सोर बबेनि नङा होमबा? जों बेखौ रायदावनांगौ जागोन। नाथाय बे गोदान मानसि जों बोरै बेखौ हेल्प होनो नङा होमबा? स' बेखायनो नङा होमब्ला? जोङो बै माखासे मिडियानि गेजेरजों सिनायथि लानो हाबाय। बा जोङो बेखौ माब्लाबा बबेयावबा लोगो मोनोब्ला जों बैफोर माखासे नांगौखिनि हेफाजाबखौ मोननो हाबाय नङा होमबा? जोबोदैनो बेफोर गोनांथार आरोखि ना जों मिडियानि गेजेरजों लोगो मोनलायनाया। ओमफ्राय थब्ल' थार नोंनि खोथा नंगौ आरोना नोंगौ। आंबो बिदिनो बै समनिफ्रायनो गोबां नाजाबोबाय आरो बिराद हेफाजाबबो मोनबोबाय। आरो जायगाफोरबो मिथि मोनबाय आरोना। स' ओमफ्राय लोगोफ्रा गोमालांजोब्बाय बिदिनो जे गावसोर इउटुबखौ फोथांनो हायासै। आंबोथ' फोथांनो हायाखै। बेफोरबायदियावनो गासैनिबो गोसो साननायफ्रा सोलायलांबाय। थाखा फैसानि प्रब्लेम जाबाय, सोरनाबा सोरनाबा मबाइल गाज्रिफोर जाबाय। लोगोफ्राबो गोमालांजोब्बाय आरोना। दा थारै बांद्राय गैबांला आरो इउटुबाव बारा एक्टिभ थाला। दा गोदान गोदानफोराल'सै आरोखि ना। बारा मिथिला सोरबा सोरबा गोबां रागा जोंलायो, जंखायलायनाय, एदावलायनाय मिथिस'फैनो हाया आरोना। ओमफ्राय जोङो थब्ल' थार नोंनि खोथा नोंगौ सैथो आरोना। जोंहा खनि बाजै सफैनो हादों। थेंक इउ स' माच वेलकाम। नोंथांखौ बे जौस्रांसिम नुजाफैनो हानायनि थाखाय गांसे आर'नाइजों बरायनाय जाबाय। नोंथांखौहाय मासियाव जिरायनो थाखाय खावलायबाय गुरैयै। स' थेंकिउ गोजोननाय थाबाय। ओमफ्राय जाबायदि दुखु दाहा दा रायलायसै दा गाबोनसो ओंखारगोन नङाब्ला इन्टारेस्ट खोथा रायलायदो जागोन फामि जागोन ओरैबायदि आरोना। बेफोर दं आरोना जोंनि थाखाय जोबोद मोजां बैफोर समा। हनै आब' खनि फैदों होनदों थब्ल' फैबाय जोंहा फैबाय। जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय खनि बाजैनिसिम रोजा रोजा साबायखर बावदों। ओमफ्राय जोंहा मा होनदों ओमफ्राय मिनिफैबाय आरोना। बेहा मिनिफैबाय खनि बाजैया। माजों फैखो साइकेलजों फैखो ना फ्लाइटजों फैखो ना ट्रेनजों फैखो बा हनै टफि आदा सफैनो हादों गोजोननाय थाबाय। हेलौ आजा हेलौ हेलौ हाय हेलौ जोबोद जोबोद गोजोननाय मोनदों।
नैबे जौस्रांसिम नुजाफैनो हानायनि थाखाय नोंथांखौ आर'नाइजों बरायबाय। नोंथांखौहाय बे मासियाव सफैनो नुजाथिफैनो हानायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावदों। ओमफ्राय जोंहा आब'खौनि हनै आर'नाइ गानहोबाय गानोहाय नोंनो औ आयु आं लाजियो मा आर'नाइजों बरायलायनाय बरायबाय। ओमफ्राय जोंहा थफिराम आदाया मा होनदों? एदावलायनाय जंखायलायनाय मोजां मोननाय बिसोर औ नोंगौ थारैनो आरोना। ओमफ्राय मा होनदों जोंहा फामिया हनै गुमै खावसेखौबो आर'नाइजों बरायदों। औ बरायबाय गोसो गोरबोनि खेलासो ना खोथासो जाखो ना खेलासो जाखोब्रा। सानसुलि बाजैया फेसबुकाव माबा ओंखारबायलै रेक्टार सानसुलि बाजैया SM आदा मोनहा फेसबुकाव माबा होदों। ओमफ्राय हेलिकप्टारजों फैदों आं दिना जोबोद गोजोननाय थाबाय आब' के जोंहा फामिया औ हेलिकप्टारजों फैदों आरोना गोजोननाय थाबाय नोंथांखौबो गोजौनिफ्राय सफैनो हानायनि थाखाय रोजा रोजा साबायखर। ओमफ्राय लाइकखौ होखोमायोसो लांदों थेंकिउलै थेंकिउ जोबोद गोजोननाय थाबाय। ओमफ्राय जोंहा खनि बाजैया माने टफि होनना मिनिबाय आरोना। ओमफ्राय जोंहा खनि बाजैया सिस्टार सिरि लासै माया बिबा सिरि लासै आरोना बिबा मा बुस्थुमोन। ओमफ्राय जोंहा खनि फाग्लि माजो सोलाखो ना जाखो होनो सोलाखो ना जायाखै होनदों आरोना आदसा। ओमफ्राय जोंहा मा होनदों खनि बाजैया ना टमेट'सो टफि होनदों आरोना। ओंख्रिया मालाय गोथाव गगा मोनलायलायनाय एसे थान्दा दुगैनानै। ओमफ्राय जोंहा मा होनदों आदा थफिया रबा खानि फाग्लि होनदों मा रबा होनखोलै जोंहा आदा थफिया ओमफ्राय नोंहा मा ओंख्रि थफि होनदों आरोना। थफियाबा मा ओंख्रि जाखो फामि ओमफ्राय जोंहा थांखो ना माखो सनानै कमेन्टआ थाब ज' जायालै ना नै खारलांजोबनायबायदि देखायलायबाय आंनाव सिस्टार खारबाय नामा जों फैनायखाय बेयो आइदिजोंसो फैदोंमोन नालाय बै अरिजिनेलजों फैसिगोन बे। ओंख्रिसो संदों होनदों नामा दाबो जाथ'बाखैनो दाबो। ओमफ्राय ट्रेनावसो दं आं फाग्लि ओरैसै आरोना ट्रेनावसो आरोना आयो आदा थफियानो बहा थांदों दालाय ट्रेनावलाय ट्रेनावसो दं दाबो बहा थांदों आदा थफिया बहा थांदों ट्रेनावसो दं दाबो। नै फामिया दङ देखायदों आंनावहाय माने फामिया थाङाखै आरोना सोलायदों आरोना आइदि। इउ आर ट्रेनावसो दं होनदों आरो। दिनै फुङाव खुवा खुदोंलै ना फामि बोरो टफिजों फैनायखाय खारबाय नामा सिस्टारा थु थांफिनसै फामिया मा ओंख्रि संदों ओंख्रि
माबानो ओंख्रिया कफि फ्राय एवनाय। ओमफ्राय मोनसेया मामोनथाय जोंहा एस एम आदामोनहा मा खालामदोंथाय र' जोंहा मा होनदों कफि एवनाय ना बाथोनसोनो बेना ओंख्रिया दिनै कफि एवनाय ओमफ्राय ना बाथोन होनदों आरो। दङ थफि आदायाबो बेलाय मा ओंख्रि नोंहालाय होनदों आरोना। जोंना माबासोमोन फामि मा होनोमोनलाय खनि सना ओमफ्राय जोंना ओंख्रिया बावलायलांबायसोलै र' मामोनथाय आं दानिसो फामिनो खोन्थादोंमोन आं। जानाय बावलायलांबायलै मा ओंख्रि खोन्थायामोनथाय आं जानानै बावबायलै नायदो लगे लगेनो फामिखौ नुनाय लोगो दासो खोन्थादोंमोन आं मा ओंख्रिमोनथाय अ दाउदै फ्राय ना एवनाय ओमफ्राय दालिसो दालि नायदोलै गोसोफ्रा थोदस ओमफ्राय सिला फोथारनिफ्राय आसा मा होनदों सिला फोथारनिफ्राय आदसा सिला फोथारनिफ्राय आरोना आदसा दिखियाजुलि थांनाय दोनिसो खनि फाग्लि आदसा दिखियाजुलियाव थाङो नामा मा होनो दाखालि थांनाय दिनैसो खनिफाराग फैफिनदोंसो होनबा ना बिदिब्ला फैफिनदोंसो आरोखि ना अ आदसा जोंबो मालाय लाइन मारिबाव मा होनदों मारिनाव फैफ्लांबायबा ना फाग्लि बिदि नङाब्रा ओमफ्राय मा मालाया सिला फोथारावलाय होनदों जोंना खनि बाजैया ओमफ्राय औ माने थांफिनसै थाबायना थांसै आरोखि ना आदसा ओमहाय टफि मालाय गोदै गोथाव रायलायदोंमोन टफि जोंहा खनि बाजैया ओमफ्राय नेटवार्क प्रब्लेम जादों आब' गुमै खावसे थब्ल' आयौ नंगौना आंनासो नामा माथो आंनियावबा नुगासिनो दंमोनलाय नै माबा फामि नेटवार्कआ प्रब्लेम जायोबा ना थाब हाबनो हाया आरो ना आइडि सोलायबा बिदिनो जायो ओंखारनानै जै ओंखारबाय हाबफिननो हाया जायो आरोना लाइभआव थाबनो बिदिनो नेटवार्क प्रब्लेम जायो आरो ना नों आइडि सोलायबाय नालाय गोबाव जायो आरोखि बिदिनो थाब हाबफिननो हाया जायो नेट प्रब्लेमनि थाखाय आंबो बिदिनो गोबां नाजाबोबाय एखमबा कमेन्टखौनो हरनो हाया दोनगुलायो मानसिफोराहाय बिदि जायो आरोना ओमफ्राय थांबाय फाग्लिया उन्दुवालै उन्दुथ'वा मबाइलखौनो अफ खालामना अन खालामबासो जाफिनदों बिदिनो आरोखि ना बामि बिदिनो जायो गामिया मा होनदों गाबोनसो जासै रङिया मोनफैबाय रङिया मोनफैबाय एस एम मोननाव हाबबोदोब्रा आदा दाथ' बे एस एम बाजैमोननाव हाबफैदो हर थायोबा मोनाद्रायबायबा दा खयथा जाखो नै एस एम नाव फन हरलाय
एस एम नि नाम्बार गैया बिसिना हाबबोनो हायो बिराद मोजां बिसिनाबो रङिया मोनफैबा बाइक दंखायोना गारि खाथिजों बारा गोजान नङा बिदिनो 5 किल'मिटार 1 घन्टानि लामा खोमा रङिया एस एम मोननाव थाबोनो हायोमोन ना कन्टेक्ट दङबा ओमफ्राय आइ एम गयिं टफि आयै खनि नोंहालाय मानो गयो थोस आयै मानो गयिं जालायखो ओमफ्राय आब' के मादै मानो एल बि होआखै थाय हो होनदों आरोना सोंदों आरोखि बोरै मिथिबावनो आरोना ओइ वाइफि बायना लादों बैनाय खावसे 3,500ल'सो लाथो होनदों अ 3,500 आरोना वाइफाइआ माबायदिमोनब्रा नोंनि लाइफआव खोन्थालाय मालाबा नायनां भिडिअ हगारलायदो वाइफाइखौ नायनि माबायदि र' आब' के होनदों आरोना र' होनदों फैसा गुवाहाटि मा होनो फैसा गुवाहाटि गुमै खावसे फैसा गुवाहाटि गुमै खावसे आं मिथिया सिस्टार होनदों आरोना मानोबा होआखै आरोना आंनासो मबाइल थिग नङा फामिना आरोखि ना अब्ला ओमफ्राय मा होनदों जि लामा नायदोंमोन मादैखौनो दहाय नै एरा मालाय मैया मन'जि मा होनदों मैया मोनायाव जि बुरजा रमान्टिक जासोदोंमोन फाग्लिनो सोरनावब्रा मालाय मैया सोरनावब्रा आदा थफिनाव सोरनावमोन ओमफ्राय जोंहा फामिया मा होनदों सोर गुमै खावसे हो होनदों आरोना ओमफ्राय जोंहा खननि बाजैयाबो सोंदों सोर थफि होनदों आरोना ओमफ्राय जोंहा आदाया थफिया मा होनदों बिराद हैदोंमोनलै फाग्लि जोंबो लानो थांफ्लांबालाय गैथा होनदों आरोना आदसा गैला जों लानो थांफांबा गैला आरोना आदसा बिदि जादों र'दे सनाफोर ओंखाम जानि खुरनो थिनबाय बिखुनजोआ नोंसोर रायज्लायथ' दे फाबिना दे बिसोर मा होनदों बिसोर सानैजों होनदोंना बिसोर सानैजों मोनहां हाबफैहां लोगो बेलेग रायलायबाय बिसिना आदसा रायबिसिना आदा थफिरा मा होनखोथाय बेखायनो थाब होना मा होनदों होजानो मोनांथावखौ दहाय एलबिखौ होनदों आदसा थाथ' दे फाबि दे थांनि दे मा होनदों गाबोनसो मोनफिनगोनलै मरनिंनि 6 AM बिदिसोना न'आव मा नङामा गुमै खावसे नङा मानो र'दे होनदों दे फामि दे सोरनि एलबि आव थफि होनना सोंदों आंबो सोंदोंमोन आरोना मा बेदर फैनाय खावसे लाहा होनदों बेदर गैया गोरलै ना बाथोनसो होनदों बिसिना ओमफ्राय माबा बान्दा कफिना कफि फ्राय एवनायनो साख्रिआवलानि बिसिना नो गैया जायो होनदों साख्रिआवलाफोरना बिसिना गैया जायो आरोना थब्ल आरो फामिजों रमान्टिक
थोदस फांसिजों आरोना रायलायखायो जोंलाय ओमफ्राय सामफ्रामबो जानायखौनो जाबाय थायो आदसा बेनोथ' आरोना बिसोरनो फाग्लि होनदों जोंखौसो थैगोनलै मिनिनानै होमबालाय जोंखौसो होनमारदों आं सानबाय थाखादों बेबा सोरखौ होनदों होननानै ओमफ्राय जोंलाय बोरै सोंनो सोंग्रा सोरखौसो होनमारदों सोरखौसो सोंजाग्रायानो जाय सोरखौ सोंदों बै सोंग्रायानो नङा थैगोन मैया टपिक फैयाखै माथोरा फैदों नै दाबादिबानोमोन नामा दान्दिसे फैदोंमोन गावहा फैयाखैमोन नामाथाय गोसोआव गैला आं फैदोंमोन गोरलै र' आं गोसोआव गैला फैदों जानो हागौ गोसोआव गैला आरोना थै जागोनसो ओमफ्राय जोंनि फामिया दंखायो ओमफ्राय आं खामला मावग्रा नावसो पकेटाव 700 गाहाम लाना बेरायो आं होनदों आदसा बिदिसो आरोना दे थिगैनो दंलै आदा थफिक ओमफ्राय बिदिनो आरोना जों मावनानै जाग्राफोरनाव गरसे गरसे बाहायनायनि थाखाय एसेब्लाबो सेब थायो आरोना बिदि जाहैयो आरोना जोंहा पारमिसनया मा होनदोंलै आं अन दं दे ओंखाम खुरखांबासो अफ जागोन मा बुंदों गुमै खावसेनो औ आदसा आब' अके जाखांबाय नामा होनना सोंदों जोंहा खनि बाजैखौ ओमफ्राय जोंहा फामियाव होनदों दाउदै एवनाय नागिरदों आं एवनोसो नागिरदों दासो आरोना अब्ला जाखांबाय आं सिस्टार होनदों जोंहा खनि बाजैया ओमफ्राय थफि आदाया मा होनदों आंखौ फैनाय नुना दस्रा रायलाय सोलायथारदोंरा बिसोर फाग्लि थोदस ने होमबालाय बिदिसो जादों गुमै खावसे कफि एवनाय ना बाथोनसो दा दाउदै एवना नागिरदों होनदों आरोना दाउदै एवना होनदों फामिया दाउदैयाबो एखे जाबाय ओमफ्राय जोंहा ए दे मा होनदों ए दे आब' होनदों आरोना जोंहा खनि बाजैखौ नोंहा सिरि थानो हायामोन फाग्ला जोंहा खनि बाजैयाबो ओमफ्राय जोंहा पारमिसननि मा होनखो जोंनि रमान्टिक नोंगौ फामि नोंगौ जोंनि रमान्टिकखौ मानसिफ्रा नोंगौ सानखायो नोंगौलै एखे नोंगौ ने ओमफ्राय ना गुमै खावसे आब' के थब्ल' औ सैथो आरो सिस्टार होनदोंना थब्ल'खौ लोगो मोनबा खोथायानो जि ओंखारखायो आंनाबो होनदों ओरैबायदिसो आरोना माथो खालामबावनो आरोना ओमफ्राय जोंहा मा होनदों फामियाबो नेबाय आरोना ओमफ्राय मिथिखायोहां नों हाजारखि बुङा फोथायखाया फोथायखाया फोथाय फोथायखायासै मा रायलायो सिरि खोनासंनांगौ फाग्ला थैगोनसै नामा जाला
सिसि केमेराया खोनाहैखायालै मुदसो जाखायो खालि भिडिअ'ल' जागोन। ओमफ्राय बुजियासां गुमै मा फोरायलै होनदों। बे फोरायखौ माने बेयो माबा होनदों बुंनाय हाजारखि बुंबाबो फोथायखाया आरोखि ना बे फ्रायखाया होनदों फोराया हो होनदों बुजियासां गुमै मा फोरायहो होनदों माने फोथायखाया आं होनदों आरोना फोराय माने फोथायखाया होनदों आरोखि ना नोंनि बुंनायखौ बुजिखायो आं फोथायखाया नोंनि बुंनायखौ होनदों आरोना थगायदों होनदों आरोखि दाउदै जाना दुलुर दालार जाबासो माबा थैगोनलै मा जाबावगोन मा जाबावगोन बे संसारा आब'खि माबा फाग्लि होनदों हामनाबो खुगाथा मा होनदों खुगाथा मा होनदों आंनाबो खुगाथा आंगाय रायनाय एदसा ट्रफिया थाया ओमफ्राय रायलाय फ्लांबाय दां होनदों औ ओमफ्राय बेखायनोथ' नों खोनाजोबासै नों बिसोरनि रमान्टिकखौ टफि होनदों औ नोंगौ आरोना थाखन रोङा होनबाबो मिनिदोंसो मोदोमा ना फाग्लि होनदों नै दासो भिलेज बादिया होबाय आरोना मा जाबावगोनसै बोरै थांबावगोन ओमफ्राय जोंहा समेदास बाजै सफैना दं मस्ट वेलकाम ओमफ्राय नैबे जौस्राङाव नुजाफैनो हानायनि थाखाय गांसे आर'नाइजों बरायबाय बेसेन गोसा समखौ लानानैब्लाबो नुजाथिफैनो हादों नोंथांखौ नैबे मासियावहाय नुजाथिफैनो हानायनि थाखाय आर'नाइजों बरायनानै लाबाय स' थेंकिउ मस्ट वेलकाम ओमफ्राय हाय होनदों आदसा हाय हेल' थेंकिउ जोबोद जोबोद साबायखर बावदों ओमफ्राय जोङो खनि बाजै बेखायनोथ' आन्दायो नों फाग्ला होनदों आरोना आदसा उरां मा होनदों इंग्रा फाग्लि माबा माबिसो बुंलायबावदो होनदों आदसा आब' सुमि होनदों आरोना औ हाय हेल' के आगै होनदों आरोना हाय होनदों माबा माबि टफि होनदों आदसा बेनोथ' लाख्रायलायनोबो ओंखारलायसोदों थुखाथियाव मा होनदों थुवा खाथियाव लाखारनो मालाय आदसा गुवाहाटियाव आरोखि ना आदसा दहाय गुवाहाटियाव होननाया आदसा आं नायबावाखैसैलै मोजाङै गुवाहाटियाव सो होनदों आरोना मा ओंख्रि जाखो आब' सुमि होनदों आरोना खारबाय मा होनो खाब्रै ना साब्रै खागोन मालाय जखायसेसो खागोननो फाग्लि होनदों आदसा माबा होनखोथाय बुजिलाय लाङासै गुवाहाटियाव खारबाय होनदोंमोन आरोखि बेयो दहाय गुवाहाटियाव होनदों आरोना बियो नायफिन आं थांबाय बारग'लांबाय दसेनो जि मिनिट आदसा अ बारग'लांबाय गोजौआव थांबाय कमेना गैया बिदिसो होनोमोन आरोखि ना
खनिबाजा मिनिबाय जोंहा एसेम आदा सफैनो हादों। थेंक इउ रोजा रोजा साबायखर थाबाय आंनि लाइफ स्टाइलाव नुजाफैनो हानायनि थाखाय स' थेंक इउ। ओमफ्राय नोंथांखौबो गांसे आर'नाइजों बरायबाय। ओमफ्राय जोंनि मासाव नुजाथिफैनो हानायनि थाखाय मासियाव लाफैनो हानायनि थाखाय साबायखर बावदों। दे दिङा फंबाय बाय बायसै आं आगै दहाय फैना थाबानो दंफैयोमोन बाय बाय सै भिलेज बेवाय एडमि होबाय। आं नोंखौ माने गाबज्रिबाय थादों आरोना ओमफ्राय अब्लाबो मा खालामदों सानदों आरोना ओमफ्राय नुखादों बैयावहाय मानसि बुरजा जाफैनाय नुखादोंमोन आं नुनायालाय। साब्रै गाहाम जाफैदों आरोना बैयाव ओमफ्राय सोर बेलाय सानदों आं कमेन्टबो हरा नुदों ओमफ्राय बायबाय दे जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय। गैला आन्दायबाय आन्दायथोंसै फाग्लि ओरैसै कमेन्ट हरा होनना नायबाय थादोंमोन आं बुरि होनदों आदसा बाय बायसै औ दे बाय बाय थेंक इउ जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय एसेम आदानिसिमबो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर। बे समाव गोबाव सम होफैनायनि थाखाय दिङा फंबाय अ दे बोराय होनदों आरोना जोंहा खनि बाजैया औ दे दिङा फंबाय दे बाय बाय सै औ दे बाय आदा थेंक इउ स' माच। ओमफ्राय जोंहा टफि आदायाहाय फैगासिनो दङ ना ओमफ्राय आं बेखौनो बुंदोंमोन आरोखि एसेम आदामोनाव हाबबोनो हागौमोन ना रङियाव सफैयोब्ला होननानै बुंदोंमोन आरोखि आं खोनादों खोमा ना एसेम आदायाबो खोनादों जानो हागौ माने रङियाव ओंखारबाहाय कन्टेक्ट दंबा थाबोनो हाबाय आरोना मोनाद्रायोब्ला होननानै बुंदोंमोन आं। ओमफ्राय जोंहा बाय बायसै टफि फंबाय होनदों आरोना एसेम आदाया औ बाय बायसै ओमफ्राय ट्रेनावनो जि संखायोरा फाग्लि होनदों आदसा ओमफ्राय जासैबा एसेम ब्रह्म होननाय जादों नामा जाग्रोदो होनदों आदसा ज'स दं नामा नोंसोर होनबालाय ना खोनाखादों आं जास्ट फुजा नायना सफैदोंल' सोमोन आदसा मेलायाव थांदोंमोन आरोना दे होनबालाय आरोना आङो बेखौनो बुंदोंमोन आरोना। ओमफ्राय मा होनदों ट्रेनखौनो फिसा सालायदों थैल' नै जानोबो हागौलै नों थिगखौनो बुंदों खर' सालायदों खोमाने ट्रेनखौनो फिसाजो गैया सालायखादों बे होनबालाय ओरैबायदि आरोखि ना होनबालाय ट्रेनखौनो फिसाजो गैयियासो सालायदोखो खनि फाग्लि होनो जों राजमेला नायनो 8थायावल'सो सफैदों राजमेला नायनो थाखाय बयबो राजमेला नायसोगारदोंलै नङा होमबा आं बिदियाव गोसो गैलाय दाना मेला थेला थांनो बाबाय फैसाबो गारनांगौ जायो मेला थेला बेरायनोबो बालायलांबाय आं ओमफ्राय मा होनो राजमेलायाव आरोना ओमफ्राय जोंहा टफि आदाया मा होनदों बागुरुम्बा जोंहा बे लाइफफोराव मस्ट इन्जय थायो आरोना बिदिनो माखासे समफोरावहाय गोबां माने सुखु दुखुफोराहाय बिदिनो बावगारलांजोबो आरोना बावगारजोबनो हायो जों दोनखोमानो हायोना बिदिनो इन्जय थायोब्ला गोसोफ्रा स्रां मोनो सोरनिबा मानि प्रब्लेम सोरनिबा न' बांनि प्रब्लेम सोरनिबा गारि घरानि प्रब्लेम सोरबा रमान्टिकनि प्रब्लेम नङा होमबा सुखु आरो दुखु बेफोरखौ बावगारनो थाखाय जों बेयाव दान्दिसे जोंहा फामिया माबा थांबाय ओंखाम गुनजोननो ओंखाम खुरनो थांबाय ओमफ्राय जोंहा आदा इसिमा मा ओंख्रि जाखोमोनथाय सोंनो बावलायलांबाय आं कमेन्टआ थाब जायासै नालाय
मा ओंख्रि जाखोन जोङो आदा एसोम ओमफ्राय लिलि बाजैनि फिलिम दङथ' जोंहा फानियाबो अनल' होननानै बुंलायना ओमफ्राय नाथाय आंनाव अनल' सिंगोल देखायबाय आरोना बिदिनो देखायो एखमब्ला समाव थिगैनो दं खारलाबा थाव खामो नोंगौ आरोना नोंगौ थाव लाबा खामो खारलाबा बिराद खामोलै बा नोंगौ माने जों दानसेयाव 1 लाख गाहाम खामायग्रा मानसियासो खार सालायनो हायो आरोना बुंनो थाङोब्ला आरोखि नों लामा गोजान हान्थियोब्ला जोङो खार लायोबा प्रटेक खारानो माने 1 किल'मिटाराव आधा लिटार ना बेसेबांबा फवासे जाहैगोन थावखौ बिदि खनसे थांगासेयाव आरोखि ना 1 किल'मिटाराव आधा लिटार जायो खोमा बिदि आरोना बिराद थाव खामो जों पाब्लिकआ बिदिखौ सालायनो हायालै जों थाखा आवला नङा गारा खमबाबो मासावहाय 1,60,70,000 गाहाम मानसियासो बिदिखौ सालायनो हायो आरोना जोङो बिदिखौ लाब्लाबो रेगुलार सालायनो हानाय नङा आरोना रेगुलार गाखोनो हानाय नङा गिदिर गिदिर कन्ट्रेक्टार खालामबासो हागोन बिजनेसमेनबाबो हाबावनायसो नङा खम सेलारि मोनग्राफ्रा हानाय नङा आरोना बिदिनो सप्ताफ्राव खननै खनथाम खनब्रै सालायग्राफ्रा हागोन बिदि आरोना जों रेगुलार सालायनो हानाय नङा आरोना इनकाम गैयि मानसिया मैसो गारि जायोलै मैसो गारिसो जायो बेबो साखा खबनै मैसो गारियावथ' साखा खब्रैलै ना आदा मैसो गारियानोथ' साखा खब्रै जायोथ' आरो र' खब्रै खबबा सयथा साखा जाबावगोनसो मैसो गारिना मिथिगौ 6था साखा जाबावोसो मैसो गारिनासो फैसा बिफां गायबावसां थुरिबारियाव आदसा दे गायनानै हो गायना होबानो जाबाय जिखुनु गायनाया फैसा जाखायो आरोना थुरिबारियाव आदसा नोंगौलै थिगखौनो बुंदों नोङो थुरिबारियाव फैसा बिफां गायदो आंबोथ' बिदिनो सानदों आरोना जेरावखि गाया फैसानि जाखाजोबो नालाय गय गाय साहा गाय लबार गाय बा माबा मोनसे खेथि खालाम फैसा गायनाय जाहैखायो आरोना नोंगौ आरोना राइटस फैसा बिफां गायनाय मानि नंगौ थिगैनो आरोना खोथाफ्रा बा 1 घन्टा जालायबावसो आं होनाया 10 मिनिटल'सै आरोना 1 घन्टा जानो दिनै गोबाव सम फैनो हादों आरोना आङो बेनोसो थावनि दामखौ मन'ना गांसे हाना माथो खारो नंगौ गांसे हाना होबानो खारो नोंगौ नोंगौ बायनांलायबावासो हानांबावासो नामा लामा लामा सोलांबानो जायो थावआ लामा लामा दसे रेस्ट लाबानो जाखायो आरोना थिगानो आरोना गरायफोरबायदि आरोखि ना गराय गारि गराय गारियाव मिलायथारसैलै गराय गारिजों ओरै माबायावथ' ओरै थिबखाय बग्रिबारिजों बिराद बन लाङो गराय गारिजोंसो लांजोबो मानसिफ्रा गराय गारि लाबानोसै बन बानानै लांसै दैमारिया दोनबाय दां एलमिखौ मिथियालै बे आंनाव बारा फैयालै मानोबा मा जायोथाय गावनि बोरायखौसो गियो ना मायो गावनि बोरायखौ गियोना मायोथाय गावनि बोरायाबा सोरबायदिथाय आंनाबो मिथिया बिदिखौ ना बे जोंहा ब्रआनोमोन नामाथाय
सोरजोंबा रायलायलै बियो एसे बिजि थायो एखमबा समाव रायहरजालाबायबावोसो एलबि फ्रावबो रायलायलाबायो नांलायहरलाबायोमोन। सोरजों गेम गेलेलाबायो बेनि माबाया आरोना जानो गोनां बोराया जानो गोनां हौवा गोदाना आं कमेन्ट हरनायखौ नायबाय औ नुबाय आं नायदोंथ' नों कमेन्ट हरनायखौ नायदोंथ' आङो नुदोंमोन आं आरो गोदान हरबावदों नामा आं कमेन्ट खालामनायखौ नायबाय औ नायदोंमोनथ' दहाय बिजनिफोराव दंफां बायोथ' लामनो गारि अ नंगौ बिजनिफोराव दंफां बायोथ' लामनो गारिजों औ बायो बिजिनियाव आङो थांबाबो माने हाग्राखौ नुफैफेराखैलै आङो बिजिनियाव खननै जाबाय नामा खनसेल' जादों आं नुहैनाया हाग्राखौ नुबोआखै आं थांबा आरोखि ना दा बोसोरनै जाबाय आं थांनाया आरोना सिगां बोसोरनै जाबाय आं बिजिनियाव थांनाया ओमफ्राय हाग्राखौ नुवाखै आं गासिबो दुब्लिबारि गामि दुब्लिबारि लामाफ्राव फांसे फांनै बिफां बिदिसो नुबोजोबदों आरोना आङो बागान दैमा दैसा गासैबो सोरगिदिं लामा ओमफ्राय दुब्लि बारि बिदिसो नुदों आं दाखालि बोसोरनै जाबाय आरोखि ना बेयाव थांबा बयफ्रेन्डनो फैसा हरलायबावोसो मालाय फिया आदसा हरलायबावोसो आरोना देनजारलै मानसिया होमबालाय मालाय माहाजोनथारलै जों बिदिखौ आसा खालामजाखाया आरोना जों गैयि मानसियाहाय मालाय गोनांफोरखौ आसा खालामनो हाखाया आरोना ओमफ्राय जोंहा मा होनदों हाजोआ हायेनसो बिसिना औ नंगौ हायेनसो आरोना हाजोनिफ्राय हायेन जायो आरोना हाजो हायेन हाजोनिफ्राय गाहाय फैनाय हायेन आंनावथ' मा होनो आनन्द बाजार बारनासो थांसै गुरिखैसो नुयो हाजो गोजौखौ होनदों औ नंगौ ओरैहाय थांबासो आरोना फाबियाबो जोंहा दावदै एवखोना माखो फैफिनासै आरोना जोंहा खनि बाजैया होख्लायलांबाय बियो बिलेज बाजिनाव खारलांबाय बे ओमफ्राय जोंहा केबिआबोथ' लोगो मोनथाराखैलै आं केबिखौ दाना आंनि लाइफआवहाय फैयाखै बियो ओमफ्राय गावनियावबोथ' लाइफआव थांनो हायाखै आङो ना होजाथ'वाखैना दाबो केबिनाबो ओमफ्राय जोंहा नै फैफिनबाय फामिया अन दंखायोमोन फैफिनबाय ओमफ्राय मोनथिया होनदों आरोना मिथियाथ' आरोना बिसोरखौ ओरैनो हाखोना माखोमोनथाय आं चेक खालामाखै बेसेबां साबसक्राइब जाखोथाय दाना 100K नङाबा जालालै 100 ना नो 100 100 नङाबा लाइभ फैनो हाया आगोल 50आवनो हायोमोन आंबो 50आवनो होनो मोनदोंमोन सिगांहाय लाइभखौ ओमफ्राय बेनि उनाव 100 नङाबा लाइभ फैनो हाया आरोना चेनेला माबायाबो इन्सटाग्रामाबो बिदि होगोन बेसेबांबा फल'वार्स जाबासो लाइभ फैनो हायो गाखोनो हायो आरोना बिदि दाउदै एवनाया खामजाबाय
दैबो सेवदों बेबा दाउदैनो खामजागोनबो बियो बाराबा मोनथिगौ माबा बिदि थादोंबा खामजानोबो हागौ बियो जेबो गैया दाउदै एवनाया खामनो हागौलै नामा आइफन लाबासो मोजां चेनेल खुलिसां माबा मा होनो टफि आदा माने आइफनजोंब्लाबो माने आइफना बेटारि गोबाव जोरानोलै केमेरा कुवालिटियाल' मोजां आरोखि बाट ओमफ्राय बाखिया जेबो खामानि होआ बेटारिफ्रा मोजां थाया आरोना चार्जआ अलरेडि माबा थानांगोन पावार बेंक थानांगोन आरोना नों भिडिअ बानायनाय समावबो लांफाबाय थानांगोन नों अलरेडि एक्सट्रा आरोना आरोना बेनो आरोखि नाथाय नैबे फिसा फिसा मबाइलफ्रानो जाहैलाय आंनाथ' नैबे दा लानाया 9,000निल'नो बिराद नाला माला सोलिबाय सिगांनियासो दाम गोसानिमोन 20,000निमोन आरो रेडमिमोन बेबो रेडमिनि रियेलमि गैला लाबायलै आं ओमफ्राय जाया मिलाया खावजानानै गैला गासिबो फेलें जाजोब्बाय इउटुबबो सालायनो हायासै बै समावनो मन'टाइसनि एप्लाइ फैदोंमोन हायासै आं बानायफिननो सर्ट फिल्म बानायलाबायसैरा फेमास एक्टर एक्ट्रिसफोरखौ बायना बायनांथारालै टफि आदा बायनांथारा जानला मोनलाजोंब्लाबो जायो आरोना ओरैनो मा होनो बिदिखौ सर्ट फिल्म माने कमेडि ओरैनो एदावलायनाय जंखायलायनाय कमेडि हारसिंब्लाबो जायो आरोना नांलायथारा आरो जिखुनु 15-16 हाजारनि मबाइल मोनबानो जाथारो आरोखि ना 5G फन केमेरा कुवालिटिया एसे मोजां अब्लानो जायो आरोखि गासिबो जाजोबो बांद्राय दामिखौ नांलायथारा ओमफ्राय डाइरेक्ट चेनेलफोरा भाइरेल जाखानायनि जानायाथ' बिदियावबो जायो जानाया गासिबो जाजोबो जोङो माने जों बाहायनो हाया आरोना जों समखौ दिहुननो हाया बेयावसो जायो आरोना ओमफ्राय माखासे जोंना केमेराफ्रा बारा थिग जाया खेबनायफोराव बारा थिग जाया बिदियाव जोङो फैनो हाया आरोना भिडिअफोरखौ लाबोनो ओमफ्राय जोंहा फामिया दंबा खनसे हरजाबावगौमोन फाबिया फैनो हायासै दोनथ'नोसै नामा जोंहा टफि आदा ओमफ्राय जोंहा फामियाथ' फैखाला बेयाव लोगो हमहैसै बेनाव रायज्लायनोसैलाय दसे ज'-ज'नो नङा होमबा ना आदा डाइरेक्ट औ दे होमबा आदा ना बाय दे आदा जोबोद साबायखर थाबाय फार्स्टनिफ्रायनो गोबाव सम थानायनि थाखाय रोजा रोजा साबायखर मा होननानै बुंबावनो आरोना गासैबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरजोब्बाय आदानो थेंकिउ बाय आदा ओमफ्राय फामि बाय सोर सोर दं गासैनिसिमबो बाय लोगो मोनलायबावगोन आरोना आंना हायै सेलफिया सोजाला आदसा सेलफि आरोना आदसा बेनो आरोना जोंनाव प्रब्लेमा दे होमबा आदा ना बाय जोंहा भिलेज बाजिनाव लोगो हमहैनोसैलाय बाय जोबोद गोजोननाय थाबाय बाय